하이나 하이람 서고 저토노노 따이 저토 버럼 그냥 서너 카바이 카쿠푸니 지바이 야파리 람 서고 때 함작 뭉 야파로 ताबुक जों चिनी कताल चंजाक चिनी सीएम सार बरम गनां मोजां रुनेल सार नो आं कोइनाय बिनि तिनि पुइला समाय तांमानि अ सामुं न यासागै आबनो तै किचा कक नारमानि बागै जतना फुंकाहाम पुइलानो सिनियर फाइमानजाक फाइजाक सिनि बरम गनां सार बिके रांखलनो पुइलानो खुलमुं याफारो ताई सिनियर फाइमानजाक फाइजाक सिनि हास्तेनि मन्त्री सिनि बरम गनां सार बिश्वकितु देब बर्मा नबो हामबाय याफारो ताई सिनि हनरेबल चेयरमैन टीटीएडीसी नि बरम गनां सार बबरंजन रियां नबो खुलमुं ते हामजमुं याफारो ताई सिनि फॉर्मर चेयरमैन सिनि सार जगदीश देब बर्मा नबो हामबाय ते खुलमुं याफारो ताई फॉर्मर सीएम सिनि बरम गनां सार पूर्णचंद्र जमातिया नबो खुलमुं याफारो ताई सिनि हनरेबल एमएलए सिनि बरम गनां सार रंजित देब बर्मा हनरेबल एमएलए सिनि बरम गनां सार विश्वजित कलय ताई सिनि हनरेबल फॉर्मर ईएम सिनि बरम गनां सार रविंद्र देब बर्मा ते फॉर्मर ईएम सिनि बरम गनां सार कमल कलय नबो खुलुमुं ते हामबाय याफारो ताई अरो फाइमानजाक फाइजाक सिनि त्रिपुरा हास्तेनि सिनि लॉ सेक्रेटरी नबो हामबाय याफारो ताई सिनि टीटीएडीसी नि हनरेबल सीईओ नबो हामबाय ते खुलुमुं याफारो ताई अरो फाइमानजाक फाइनाय जत त्रिपुरा हास्तेनि जत लुकुरक नबो हामबाय ते खुलुमुं ताई आनी कलिग जत एमडीसी रक जारा फाइमानजाक फाइनाय सिनि त्रिपुरा हास्तेनि हनरेबल एमएलएस रक नबो आं हामबाय ते खुलुमुं याफारो ताई सिनि जत जे कम्युनिटी हेड रक नबो आं हामबाय ते खुलुमुं याफारो ताई अमनि लगी अरो तंनाय जत आमचाइनि फाइमानजाक फाइजाक अक्रा चाक्रा रक सिनि सिक्ला रक सिनि बुमा रक ताई जत ऑफिशियल स्टाफ रक नबो हामबाय याफारो ताई सिनि जत मीडिया नि आदं बुहुगजु रक नबो हामबाय याफारो अमनो दिनि सिनि ओवरटेकिंग कमप्लीट इंखा सिनि सीएम नि ताई सिनि मासा बरम गनां हनरेबल एग्जीक्यूटिव मेंबर सिनि बरम गनां सीके जमातिया साहेब निबो दिनि ओवरटेकिंग का बनबो हामबाय याफारो ताई खाका हाम याफारो अमनो थानसानि फानबाय त्रिपुरासानि फानबाय जे त्रिपुरा मथा पार्टी न ताइसा विश्वास खाइ रहमनि ताइसा संनो चौई रहरे टीटीएडीसी ताइसा आसु रोमबागै जत त्रिपुरा हास्तेनि लुकुरकना आं पाइपलाया हामबाय ते हामजामु याफारो कारण कि नंनि फानबाय से अमो सम्भव बुंगा तिनि अ जागा ताइसा हाइनो हाय तिनि सेकेंड टाइम नि बागै आसुकनानि त्रिपुरा मथा पार्टी ताइसा द्वितीय बार जे आसुक थानि नंनि सौजिदा दं नंनि फान दं एवं विशेष कइरा अरो सिनि हा बुबाग्रानि तेबो फान बुबाग्रानि चाइता मुंबाय बुबाग्रानि नाहार मुंबाय त्रिपुरासा थानसानि फानबाय बुबाग्रानो उक्लुक्ति फानरुमान बिसिंतिनो तिनि सिं अरो मा आसुगु ताइसा अमनो बुबाग्राना हामबाय याफारो बुबाग्रानि सरि हाइमियां दंकिसा अमनो बो ट्रिटमेन्ट थांजा मुंबाया बरम मानजो फाइना मुसुंबो तिनि मानजों फाइमालिया अमनो सिं जत बिनि बागै हाइनो हाइ देलायनाय बिनि बागै सुरि लायनाय कारण कि बनो सिं काहाम के सुस्त गै दंगैसे सिनि थिनां सिनि भबिष्यत जों सासांनाय त्रिपुरासानि थिनां जों सासांनाय अमनो बिनि लीडरशिप नि बिसिंतिनो जों सामुमा खायनाय ताबुगो एडमिनिस्ट्रेशन नबो सीएम हिसाबे समायमा तंमानि यागुलो आनि समाय अमनो तंनाय त्रिपुरासा लुकुरंनि बागै गुबुय के सामुं खायनानि एवं जे लिमिटेड फान्ड मामानि बिसिंति जे सामुं खायजांनाय तंमानि जों खायनाय थानाय 5 बोसोराव अनेक एक्सपीरियंस का एडमिनिस्ट्रेशन कारण कि थाने 5 बोसोर आं एग्जीक्यूटिव मेंबर हिसाबे दंमनि ताबुक तेबो दायित्व कतर मामानि बिसिंते आं अ दायित्व ना आं कुबुइखे ट्रांसपेरेंसी नि माध्यमे गाहाम के जत बे कथालाई आन जत कलिग बे कक सालाई जे सिनि एमडीसी जारा अक्रा रक दंनाय अक्रा जाग्रा रक दंनाय सिनि एमएलए जे अक्रा रक दंनाय तै जे सिनि पार्टी हेड रक दंनाय ताई जत एमडीसी एमएलए जत बे कथालाइनो जों अ ताकलाइनि 2026 नि टीटीएडीसी एडमिनिस्ट्रेशन तेबो जों खायनाय जों सासा खायनाय एवं अमनो समायबो दंनाय
জনগণ ত্রিপ্রাসানি গানা সুখে দুঃখে বুসাই তংনানি আপদে বিপদে বুসাই তংনানি এবং যে লিমিটেড ফান্ড মামানি বিসিংতে ত্রিপ্রাসা হামসাইনা সিং সাজা খালাইনি অমনে সিনি মেন নাহারমু তাকলাইব হাইনে হাই সিনি মেন নাহারমু কে সিনি এডুকেশন সিনি শিক্ষাও সিনি হেলথ তাই সিনি তুইও তাই অমনি ইয়াগুলো গোबां মাস जों অলরেডি প্লেনিং চাপলাইজাক বুবাগ্রাবাই যে ও তাকলাই 5 বছর তম খাইজাनाय नांनाय जों অলরেডি মো বুবাগ্রাবাই প্লেনিং চাপলাইজাক বব সামুंनो जों খাইनो नांनाय অমनो नरक आस्ते आस्ते सिबायनाय कारण कि 90% सिनि सामुं अलरेडी जे प्लेनिं दंमोनि अलरेडी चापलाइजाक अमा आस्ते आस्ते जों बुसकां साल चाइथगे आस्ते आस्ते नरबो साइमानाय एवं मीडियानि बिसिंथै बा सिनि साख्लायबो मुसिंथै नं यागबो जत्तनि यागबो नलेज सगिनाय बबो सामुंनो ति जों अ ताकलाय 5 बोसोर सामुं खायनो थाङै दं अमनो ताहकते बुहुरक तै जत अक्रा चाक्रक जत सिक्लारनो जत बुमारक नमनो ताइसे नं पाइपलाय हामबाय तै जत सिनि अक्रा चाक्रक अर तंनाय रंनो पाइपलाय हामबाय जे नरक आसके लगी रुफाय तिनि अर हायना हाय लगी रुफाय बागि आं जे सीएम नि बाद जामामानि जागा जे समाय तांमा जागा नरक आनो उनगे लगी रुफाय बागि नंनो पाइपलाय हामजामु तै चिबा याफरो तै आं अमनो तिनि जे सीएम जे आसुक थाय आसुकमानि स्पेशली बुबागरनो तेबो हामबाय मा याफरो कारण कि ब आं काहाय सिक्लानो 2021 पुइला सुजुग्रु 2021 नि परे आप्रुन सिमी बर्षा नारगै ताबो हायनो हाय 26 बो ताइसे एमडीसी स्लामै ताबुक तेबो आसुक थाय कतरो जे सीएम पदा आसुरुम बागि बुबागरनो पाइपलाय हामबाय तै अमनि लगी आनि जत्तो टिप्रासा हामसाइनि लुकुरगनो जत्तो टिप्रासारनो आं पाइपलायनो पाइपलाय हामबाय ते हामजों याफरि आनि दुइ एकटा कक सामने आसु जरनो मुथाग्रिसिनाय जत्तनो हामबाय उबुइके सामुंख्लायनाय टिप्रासानि बागि सामुंख्लायनाय अ कगनो साइना आनि थाइजे थाइनि कक अरन पाइरिसिनो हामबाय जत्तनो खुलुमबायके बेले बेले हामबाय बरं गोनां न ताई थाइ खबसा कोनि माइ किसा आयोजन खायजाक दङ जत्तनो चाइ थांनाबो गे आं कयनाय हामबाय